जोंना फंबाया बिनानावफ्रा नै बेरायगासिनो थाबायगासिनो ओरैनो हरब्रा मोखाङा फंबाय सासे बिनानाव सानै ओरैनो हरहाय मोखांफ्रा सासेना हरबाय सानैया दंग्लि माखाफोर आब' आदा ओइ ना मालाय आयु दासो माइ गायदों हाग्रा फुदों ना माइ गायदों बैखौ नुलांनो बैखौ मोसौनो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान ब्लगाव बयखौ बरायनाय थाबाय ओमफ्राय जोङो दा आलासि जानो फैदों आं आलासि जाफैजेननाय न'आव फैजेननायखौ आं भिडिअ खालामनाय जायाखै ओमफ्राय ओरैनो दा जास्ट बेरायनायखौ भिडिअ खालामबाय आं नायलांबाय थादों नोंथांमोनखौ आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला आरो लोगोसे लाइक शेयार साबस्क्राइब खालामना हो टावारथिंजाय बेरायहैसै जोङो टावाराव जा आंजों आलासि जाफैग्राफ्रा फंबाय दङ बिनानाव दङ नै बिसा मोजांथार एक्टिंआ माइया मोजांथार बाजि मिलायोहाय बेरायदों नै जोंहा आलासि जानो फैनाया मालायखौनो सोरखौ बेरायबाय दं माइ बारि फोथार फंबाय बिनानावमोन लेसागावआव मादैमोननाव आलासि जाफैदों जोंहा ओमफ्राय बेरायदों नै बेलाय बेरायग्राफ्रा थाबायग्राफ्रा टावार सिंजों बेरायनो फैदों जों थान्दा दसे माइ बारि फोथार नुवाखै माइया बेसे साफा सोमखोरनो दै गैला दै रानथाबजोब्बाय ओमफ्राय टावारा जि फ्रि होनदों नुवाखै खुदिया माखाफ्रा जिराय दसे साना हाबगौ सानानै हाबनो नागिरबाय मोनाबाय दायो जों न'आव थांनोसै मोनाथारबाय बेरायनानै दासो फैदों जों दसे खालपाराव जिरायनानै ओइबाराव न'आव थांनोसै मोनाबाय भिडिअआ खोमसि जासिगोन मबाइलाबो दाम गोसानि नङा नालाय बेखायनो खेबनाय जानाय नंला न'आव थांनायखौ फिरफिलि फैगासिनो जोंखौ लांनो थाखाय भिडिअआ बेखिनियावनो जोब्बाय नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै होदो दे माबा होनहरदो आगैमोन बाय बाय see you उनाव लोगो मोनफिनगोन बाय